हेल' लोगोफोर आंनि BRB बड' कमेन्ट चेनेलाव नोंथांमोनखौ आंनि गोरबो गोसोजों बरायनानै लाग्रोबाय। दा दिनै ससियेल मिडियानि जुग नङा होमबा लोगोफोर? दा दिनै सोरांबानो बबे खनायाव मा जायो बबे खनायाव मा जाया जोङो बेफोरखौ मानि मबाइल बोदलाबानो नुयो नङा होमबा? दा थिग बेबायदिनो दिनैनि दिनाव माखासे निउसआ भाइराल जागासिनो दं आरो नुगासिनो दं नङा होमबा लोगोफोर? दा बेनो जाहैबाय चन्दन ब्रह्म बिथाङा दिनैहाय UPPL दोलोआव जगदान जाहैबाय नङा होमबा? दा बेखौ साननानै दिनै BPF दोलोनि जायनाखि मावथि जायनाखि BPF दोलोखौ मोजां मोनग्रा आइ आफा रायजो राजा बिथांमोनहा मानि कनफिउस जानो हागौ दिनै मानि थाखाय चन्दन ब्रह्मआ UPPL आव जगदान जाहैखो। बिनिखायनो आं दिनै बुंदों BPF दोलोखौ मोजां मोनग्रा आइ आफा रायजो राजा बिथांमोनहा जेबो टेनसन लानो नाङा, बेयाव टेनसन लानांगौनि जेबो प्रश्न गैया बेयाव। दा बिथाङा UPPL दोलोआव जे थांदों दा बेयो जाहैबाय मानि BPF दोलोनि थाखाय माबा मोनसे फेक्टर नङा लोगोफोर। फेक्टर मानि बेयाव मा होनो मोनसे इस्यु नङा आरो BPF दोलोनि बेयाव मोनसेबो खहा गैया। खोनाबाय दा लोगोफोर? दा दिनै बिथाङा UPPL दोलोआव मानो थाखाय थांदों बेखौ एसे सिन्था खालामनानै नायनांगौ लोगोफोर। दा नैबे मुहुर्तआवसो दिनै बिथाङा UPPL आव मानि थाखाय थांनो गोनां जाखो सिन्था खालाम लोगोफोर। दा बेयो जाहैबाय मोनसे पलिटिकेल इस्यु, पलिटिकेल प्रेसार, पलिटिकेल मोनसे षड़यन्त्र दं बेयाव लोगोफोर। माने बे षड़यन्त्र बे प्रेसारजों बिथाङा दिनै नारसोमजादों। दिनै जायनि थाखाय बिथाङा बेयाव गोसो गैयाब्लाबो सायर' मोखाङै दिनैहाय मिडियायाव ओंखारनानै दिनै थांनांगौ जादों। नोंथांमोना मिडियायाव नुदों, बिथांनि मोखाङाव खुसि नुदों नामा नोंथांमोना? दिनै बेयाव पलिटिकेल षड़यन्त्र पलिटिकेल प्रेसारावसो बिथाङा थांनांगौ जादों। दिनै सासे मिनिस्टार जालायनाय मानसिनाव बिथोराव मा थायो मा थाया नङा होमबा लोगोफोर? बिथोराव अनेक खोथा दङ। बिनिखायनो दिनै बिथाङा बै माखासे गावनि दायफोरखौ माने दायफोरनिफ्राय बारग'नो थाखाय गावनि जानो गोनां माने खैफोदनिफ्राय बारग'नो थाखाय मा खालामनांदों बिथाङा दिनैहाय नैबे UPPL दोलोआव जइन जानांदों। दा बिथाङा जइन जायामोनब्ला दिनै मा जागौमोन दा बिथांमोनासो मिथिसिगौ बेखौ। दा जिखुनु हक लोगोफोर रायजो राजाफोर, दा बेयाव जोंनि BPF दोलोखौ मोजां मोनग्रा आइ आफा रायजो राजा बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा बेयाव खुनु कनफिउस दाजा। माने जिहेतु बिथाङा जइन जाहैदोंबाबो दिनै हारसिङैल' थांनो हागोन आरो थांनो हागोन कयेकजन माने गावसिनि जाथि खुरमाखौ लानानैल' बेयाव जगदान जाहैनो हागोन। जोंनि माने दानि BTC नि हालोदखौ नुनानै माने बिथांमोनजों दिनै रावबो फाग्लायाबो सापर्ट होला मोनसिगौ। आरो बिथांमोनहा हाजारखि फुस्लाया हाजारखि गिदिर खोथा बुङा मानो बेयाव जेबो खामानि गैया। आरो दिनै मोनसे निउस नुबावदों आङो लोगोफोर, माने एबसुआ माने मा होनदों 30टा माने संगठनखौ माने लोगो लानानै बा संगठनफोरजों सावरायनानै माने UPPL दोलोखौ माने देरहानायाव मदद होगोन होननाय खोनादों दिपेन बर' बिथांनि माबायाव निउसाव। दा जिखुनु हक बेफोरखौबो जेबो टेनसन दाला। हाजारखि 30थायानो फैथों 100थायानो फैथों 200थायानो फैथों हाजारखि इसोर भगबानानो बिथांमोनजों नामायथों बिथांमोना माब्लाबाबो देरहानो हाला। खोनाबाय? बिथांमोना गावसिनि मावनायनि जायनाखि नैबे फिथाइ बे फिथाइया थायगासिनो दं। दा माखासे समखिनिल'सै, बे समखौल' नेथ'बानो जाबाय। दा बिथांमोना गिदिर गिदिर बुंबाबो जेबो लाब गैला आरो। दा बिथांमोननि थगायनायखौ दिनै नुस्रांनानैबो दिनै माखासे मानसिफ्रा मा खालामबाय थादों माने नुनानैबो नुयै माने खाना जानानै थागासिनो दं बिथांमोना। मानि थाखाय खाना जादों? नैबे थाखा फैसा गरसे गरनै मोनो खोमा होननानै दिनै बिथांमोनहा थाथ'बाय थानाय जादों। खिन्थु नैबे बिथांमोनहा नैबे MP इलेक्सनाव जेननायनि उनावनो बिथांमोनहा मा जागोन एकदम थुबस्रा थुबस्रि
माने नोंबा आं आंबा आं माने सेरखाय बेरखाय जालांसिगोन आरो दा बेखौ नायलांबानो जाबाय लोगोफोर। आरो दाखालिसो मोनसे घटना जाबावदों लोगोफोर, बेखौबो नोंथांमोना मोजाङै गोसो होनानै खोनासं। दा बेनो जाहैबाय दाखालि माखासे NDFB गबिन्द फेक्टरनि मानसिफ्रा इलेक्सन सम मोनफैबाय नालाय, दा गरसे गरनै आसा खालामनानै बा माबा मोनसे आसा खालामनानै दा जोंनि बर' लिडारफोरनाव बर' दैदेनगिरिफोरनाव थाङो नङा होमबा, माबा मोनसे आसा थानानै। दा दाखालि बिदिनो जादों लोगोफोर, माखासे गबिन्द फेक्टरनि मानसिफ्रा माने प्रमद बर' बिथांनाव थांदोंमोन। दा थांनानै बिथांमोनहा बिदिनो मोजां गाज्रि सावरायबाय। दा बिथांमोनहा एसेबो बिथरि खोथा बुंफ्रुलायबाय। दा बिनि गेजेरजों बिथांमोनहाबो माबा मोनसे आसा थायो होनबा। दा बेखौ सावरायनाय समाव मोनसे सेटेलमेन्टआव फैनांगौ नङा होमबा लोगोफोर। दा लास्टआव सेटेलमेन्टआथ' जायाखिसै जाहैबाय, रागा रागि जालायबाय एसे। दाना मा जाखो, फाइनालाव प्रमद बर' बिथाङा बुंबाय माने आंनो NDFBखौ नाङा जाहैबाय। NDFB नङाबाबो आं भटआव देरहाखायो, NDFBनि भटखौनो आंनो नांखाया जाहैबाय जाहैदों। होमबा बेसेबां लासिं सिं बेफोर खोथाया लोगोफोर। दा बेफोर मोजां खोथा। दिनै NDFBनि थाखायनो बिथांमोनहा बै लामायाव सौहैदों। दिनै जाय बिथांमोनहा गावसोरखौ थिखोदों बे लामासिम सौहैहोदों, दा बिथांमोनखौनो दिनै बिदि बुङोब्ला बिथांमोना दिनै मा जाबावगोन? बिथांमोना मा मोजां खामानि मावबावगोन जोंनि बर' रायजो राजाफोरनि, दा जोंनि बर' हारिनि? होमबा बेखौ सिन्था खालामनानै नायदो लोगोफोर। दा जायनाखि बिथांमोना दाखालि थांदों, बे बिथांमोनानो दिनै आंनो खुद फैनानै खिथादों। दा बे रोखोम घटना जागासिनो दं लोगोफोर। आरो मोनसे खोथा गोसोआव फैदों लोगोफोर, दाखालि सासे मानसिया आंनो ओरैबायदि SMS खालामहरदों। बे SMSखौ आं नोंसोरनो फरायनानै खिथाग्रोनि, बिनिफ्राय दोंनैसो खोथा सावरायगोन लोगोफोर। दा बेनो जाहैबाय, ओइ मोसौ, नोंसोरनि BPF सरकारा मा मावदों? जोंनि UPPL सरकारा रायजो राजाफोरनो लाख लाख न' लुनानै होदों। नोंसोरो जाथिनि फारसे साना आरो बिक्रम दैमारि, कास्टम बसुमतारी आरो नों बायदि इउटुबारफ्रा थायोब्ला जोंनि बर' हारिया दंस' जागोननो। होमबा बेसेबां लासिं सिं खोथा रायजोफोर बेफोरो। दा दिनै बिथांमोनहा होनबाय जोंनि BPF दोलोखौ जेबो मावाखै। माने सोरांबानो बिसिना बे BPF दोलोखौ जेबो मावाखै, जेबो मावनाय नुवाखै। आरो 17 बोसोर एकदम बिसिनि राजखान्थियानो 17 बोसोर नङाबानो जाया। आरो जेबो मावाखै, जेबो डेभेलप मावाखै। बे मोननै सोदोब नङाबानो बि UPPLनि राजनितिका जाया लोगोफोर। बेखौ हयले बयबो मिथिखागौ नङा होमबा। दा आं बिथांखौ बुंनो सानदों, बबे नोमा खिबुआव, बबे बेगराव नोंसिनि UPPLआ बबाव न' लुनानै होखो? बे न'आ सोरनि दिनाव जानाय? मोसौ जोलैनि हांगार, बिमा खर'। नोंफोरबायदि मानसिया बुजिया सोमजिया दिनै एकदम जानला मोनला होनलाबाय नङा होमबा। नोंसोरबायदि बियादफोर थानायखायनो दिनै बर' जाथिफ्रा मा जानो नागिरदों बुजिगौ नोङो। दासिमबो बुजिनो सोलोङा। आरो नोंथाङा मोनसे मेसेजाव अनेक खोथा लिरदों, आंखौ मोनबालायनो सिखाजों एवगोन जाहैदों लोगोफोर। आङो नोंथांखौ सिनायो बुरबक। गोसोबा नोंथांखौ बाइकजों फैबा गाख्लायनो हायो, आङो जोख्लायनो हायो, मिथिगौ नोङो। नोंथाङा बबे जायगानि मानसि आं मिथिया सानदों नामा? दम दंब्ला फै बिमा खिबु, नैबे सुसखेराव बुलायनो साबसे मानसि लानानै फै। जाम्बा बुरबक। दिनै नोंथांमोना बै समावबो मा खालामदों? UPPLजों लोगो जानानै बिराद गुन्दागिरि खामानि मावाखैमोन नोंसोर बुरबकफोर? BPFनि हानजानि मानसिखौ बुलाबायनो नागिरनाय, बेफोर प्रुफ गैया सानदों नामा नोङो बुरबक? बै समाव नोंसोरो गिर्जाखौ बोखावलायनाया सोरमोन? गिर्जाखौ बोखावलायनानै आलदा आलदा गिर्जा लुलायलायनाया सोरमोन?
बेफोरखौ बावदों नोङो बुरबक दिनैथ' नोंखौ खोनाबावदोंसो BPF दोलोआव फैफिनसिगोन होननानै आर फैनो नागिरबाबो मा जाफिनदों नोङो बिथाङा आगोलनि मावनायखौ लाजिदों जाहैदों हाब गोदोनो ओरैबायदि गाज्रि खामानि मावबाय आङो बे दोलाव बोरै थांबावब्रा होनलागासिनो दंनो बोरमाया लाजिनो नाङा जाम्बा मोसौ फै कन्टेक्ट खालामनानै जोंनि BPF दोलोआ रावखौबो एना एनि खालामा नोंसिनि दोलोनि बायदि बे केलेंखारि बै माबा जोंनि BPF दोलोआव बिदि नङा खाना खुज्रा खाना लेंग्रा गाज्रि मोजां गासिबो जों बुथुमो मोसौ नोंखौ मोनबा बाइकनिफ्राय जोख्लायगोन आं दाबो मिथिबाय बुलायनोबा फै नैबे सुसकेराव बेगत बिमानि खावां साला कुत्ता जोलैनि हांगार साला बुरबक ओइ जाम्बा बोरमाफोर नोंसिनि UPPL सरकार प्रमद बर'नि सरकार जेबो पावार गैया बे सरकाराव नोंथांमोना बेयाव रोनावलाबायबाय थानानै जेबो मोननाय नङा जिर'सो जाम्बा आदुआ दिनै हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा जे खामानिखौ डिसिसन लानानै प्रमद बर'खौ मावनो थोनो बेखौसो प्रमद बर'आ दिनै मावो दिनै प्रमद बर' बिथाङा हेमन्तआ जुदि बुङोबा आंनि खिखौ नाजाव होनबा नाजावनांगौ आंनि हिनजाव थुनांगौ मिथिगौ नोङो जाम्बा दिनै नोंसोरबायदि मानसिया इसिबां प्रुफ नुनानैबाबो नुस्रांलायनाय थगायनायखौबो मिथिनानैबो दिनै नोंसोर मानो रोनावबाय थादों UPPLनि जानानै जाम्बा बुरबकफोर नोंसोरनो बेसेबां प्रुफ नांगौ गाबोननि भिडिअ'आव खिन्थागोन आङो मोनसे प्रुफनि माइ नट खिन्थागोन आङो जाम्बाफोर बेफोर माइ नट लेखाफ्रा आंनाव दंजोबो गाबोन खिन्थागोन गाबोननि भिडिअ'आव लाना फैगोन आङो UPPLआव गोरों मानसि दंबा बे गाबोननि भिडिअ'आव होनाय स्क्रिनशट बै लिरनाय माइ नट्सफोरखौ फरायनानै ला गोरों दंबा गोरों गैयाबा फरायनानै लाब गैया जाय रोंदों जाय रोंगौ बिथांमोना बुजिनानै सोलोंनानै ला बे सरकारा मा जागासिनो दं मा खालामगासिनो दं सोरनि सिङाव सोलिगासिनो दं आदुवाफोर दा बिनिखायनो दिनैहाय BJPनि माने जायनाखि मावनो थांनाय खामानिया डेन्जार नालाय दा बेफोरखौ गासिबो हारि माहारिफ्रानो बुजिबाय दिनै बिथांमोनखौ गाज्रि मोननानै अनेक पार्टिनि मानसिफ्रानो दिनैहाय BPF दोलोखौ लैहोर देरहाहोनो मदद होबोगासिनो दं बिदायनो मोनथिगौ जाम्बा लरग'फोर दिनै आम आदमि पार्टिफ्राबो दिनैहाय लोगो लाबाय बिथांमोना इलेक्सन दारायनांगौबाबो दारायलायाखिसै BJPखौ फेजेननो होमबा बेफोरखौ नोंथांमोना नुदोंना नुवाखै ना मेगन गैया जेरै नोंथांमोना हाग्रामा सारनि मावनायखौ मेगन गैया ना बेफोरखौबो नोजोर होनो मेगन गैया नोंथांमोना ना मा बुङो हाजारखि बाब्राब हाजारखि जेखि खुद्रि हाजारखि जेखि खालामा मानो नोंसिनि सरकारा जिर' जाम्बा बुरबक आरो नोंथाङा बिदि SMS हमनानै दम हरलाबायनो नाङा आरो बिदि हरबा हरनानै बिदि थाब रिमुभ खालामनो नाङा दाननो नाङा जाम्बा बुरबकफोर माखौ गिनांगौ मेसेजखौलाय आं जागोन नामा मेसेजखौ दोनोबा बुरबक नोंसिनि सरकारा नैबे MP इलेक्सननिफ्राय जिर' लाथिख' मोनसे लाथिख' जागोन जोबनो गैया दा भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जानोसै लोगोफोर दा दिनै अनेक सावरायबाय दा बेनिखायनो आं जोबथायाव बुंनो सानदों दिनैनि दिनाव माने नैबे जोंनि BPF दोलोखौ मोजां मोनग्रा आइ आफा रायजो राजा बिदा फंबाय आरो बर'नि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा नैबे थांनाय समनि जाथायफोरखौ नुनानै गोसोआव जेबो टेनसन लानो नाङा बेयाव जेबो जा माइनास पइन्ट गैया जाहा माने प्लास ओमफ्राय नैबे फैगोन समाव जोंहा BPF दोलोआ देरहानाया बे खाथां नोंथांमोनहा नायलांबानो जाबाय ना मा बुङो लोगोफोर दा दिनै बेखिनियावनो दोनथ'नोसै दा नै बेलासिबायबो दा दोनथ'नोसै लोगोफोर ना